थांसै लोगोफोर जों हले दोरोदफिननोसै दिनै सासे फैसा बख'हैगोन आदाया ओमफ्राय आंहा दा सौहरोना सौहरा आरो सौहरबा आंबो बख'नोसै रुमखौ दिनै नागारनोसै रुमनिफ्राय दिनै जानो खारनोसैलाय बिस्रा न'आव थांसिगोन ओमफ्राय आंहा बेंगालराव थांसै ओमफ्राय नै दासो ओंखाम संदों जों थांगासिनो नै लोगोफोर बाजाराव टाउनाव जे जायगायाव ATM बक्स दं बेयाव थांनो फैसा बख'नो फैसा बख'नो फैदोंमोन फैसा बख'नो फैबाय नै फैसा सौदोंना सौराखै बेखौनो सोंहरदों फन नै ATMआलाय बहायनो टाउनाव फैसा सोनायखौनो सोंहरगासिनो फन हरनानै सौदोंना सौराखैथाय मिथिया ATMआथ' बावनो सोहरबाय मालाय बहनसै नै फैसा 10,000 ना बेसेबां बहनो 10,000 ना बेसेबांबा सौदों होनदों फैसायालाय बख'बाय फैसा सोगासिनो दा मा फैसा खुस्रा गैयिनि डिस्टार्ब जालायबायलै नै दाना फैसा खुस्राखौ मोनाखै टिकेट दाननो फैबाय टिकेट दानखांनानै नै फैसा बख'खांनानै बेंकनिफ्राय फैसा बख'खांनानै साहा लोंनो नागिरदों नास्ता सानैबो नास्तायानो फैयाखै माथो दाबो बानाय जों जागासिनो लाबोगासिनो मोनजासिगोन मेथाइ साहा दखानाव हाबदोंमोन मेथाइ जानो नेगासिनो माथो लाबोआखैनो फुरि लाबोयो ना रुटि लाबोयो ना पेटिस लाबोयो पेटिसा जाहैबाय ब्रेडखौनो बिदिनो माबा बानायो आरोना बेसन होनानै एवो पेटिसा दे होनबा लाबोजासिम नायनोसै खयथायाव लाबोयो दाबा नाम्बारा बेनोथ'रा माने नों दस्रा दाबाखौ गाखोनो मोना ना आरो नोंसोर फुराना गैया थांबाय थाग्रा दंगासिनो सा मेथाइखौनो लाबासो माथो नेयै आंगायलायबाय सासेनो लाबो और आपको भी हाँ वही है अभी से निकलने से पहले मैं निकला था तो उनका इंडिया में क्या करेगा जानोसै नालाय बेहा मोनजाग्रोबाय होबाय गोथाव दा आदा गोथाव जागोन दे नोङो आंबो जागोन जानायालाय होफैजासिम नेनोसै लाबोनायालाय जानोसो माबायदिथाय मिथिया मोजां जानो हागौदां माथो नायनायावलाय मोजां ओंख्रियावलाय थावा नोगोद होदों नै जोबथा थावखा जानायनि माबायदि गोलैगोरलायबावबायसोरा गोथाव नहीं जाई जोब्बाय जाजाबा जोबलायो
नाङाबाबो गोथाव आदायाबा गोथाव होनबायलै आंना जोब्बायसो नै होनबानो जोब्बाय ओंखारफिनबाय बेग बाबाय आं थांफिनसै मुम्बाइनिफ्राय बेंगालर खामानि मोनाखैना मुम्बाइआव ओंखायनो बेंगालर थांफिनसैलाय नै आदाया थालांसिगोन बिस्रा बाजैजों आदाजों माबायाव थांसिगोन ट्रेनजों थांसिगोन न'आव थांसिनो आसामाव आंहासो बेंगालर होलांफिनसैलाय नै बेगा बालायखाबाय दिनैनिफ्राय लोगो मोनलायथ'ला आं जायखिया गारियाव देखायलांगोन बासजों थांनायाव माने नाइट सुपारसो फानबिलाव गाखोगोन आं फानबिल बास स्टपआव गाखोनोसै ओमफ्राय डाइरेक्ट मेजेस्टिकआव ओंखारहैगोन आं दे होमबा लोगोफोर नायलांदो सरबखौ अट' रिजार्भ लाबाय अट' रिजार्भ लानानै अट' गाखोबाय दा नै